खुलुमबाय लोगोफोर नैबे समाव मोनाबिलि समाव दोंसे आंनिनो सुजुनाय मा होनो देंखो लाना फैदों आरोखि नोंथांमोननि सिगाङाव थ' गासैबो दावगा हारिमु आफाद ब्लग भिडिअखौ मोजां मोनग्रा गासैबो साबस्क्राइबारफोरनिसिम बेखौनो मिथिनो नागिरदों दे नैबे गानखौ आङो 2020 मायथाइनि अक्ट'बर दाननि 7 खालाराव सुजुनाय जादोंमोन आरोखि गाना एसे ट्रेजेडि जोबतालाव जायो आरोखि बे जि मेजर गाना जायो आरोखि हाइ स्केलाव खनोब्ला थ' बेखौनो आं शेयार खालामनो नागिरदों मोजां मोननाया बयहाबो थायो नङा होमब्ला जिउआव जिथिया गावनिफ्राय गोजान जालाङो अब्ला बायदिसिना गोसोआव बाथ्रा साननाय फैयो बेजों लोगोसे मानसिया देंखो सोरजिनो हायो आरोखि बा सोरजिनो खाबु मोनो आरोखि आं साननांगोन आइ थेंक गड मानो होनब्ला बे आंनि इसोरानो होदों होननानै सानना लानांगोन आं देंखो सुजुनायखौ आरोखि थ' भिडिअखौ बारा गोबाव खालामला राव थासेयावबो फंसेबो बुंनानै लानो हायाखिसिया राव थासेयावबो फंसेबो बुंनानै लानो हायाखिसिया सोरथो बुजिनो लारा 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 सोरथो गनायनो लारा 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 बे आंनि निखावरि गोसोखौ सिरि सिरि गोसोआ नोंखौनो मोजां मोनखोमायो बे आंनि जिउ मुथुखाजों आंनि सेराव नों गुबुनजों थायोब्ला आंहासो हां थोनो थोनो मोनो आंनि सेराव नों गुबुनजों थायोब्ला आंहासो हां थोनो थोनो मोनो गोसोनाव सोङो आं खनसेथ' बिखा फोरदांना बुंना लामोन एखमब्ला गोसोजोंनो नांलायनानै खुद्रिसेया एखमब्ला गोसोजोंनो नांलायनानै खुद्रिसेया सिरि सिरि गोसोआ नोंखौनो मोजां मोनखोमायो बे आंनि जिउ मुथुखाजों अन्थ्रा दंबावोमोन आरोखि आं खनजोबला भिडिअ बारा क्लियार फैनाय नङा बायदि मोनबाय आङो जिखिनि खनबाय स्टाइ आरो अन्थ्राखौ खनबाय आङो आरो मोनसे अन्थ्रा दंबावोमोन बेखौ आं खनथ'ला नेक्स्ट मोजां बोथोराव आं लाबोगोन आरोखि नेक्स्ट अन्थ्राखौ आरोखि थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो